Good evening लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय नै गोसो गोथारै बरायलायबाय नायदो नोंथांमोना आंनि पार्लारावहाय नै सोर दंफैयो नायलांदो ससे गुसुंनो फंबाय ओमफ्राय अफ्रि फैदों ओमफ्राय र' सोंनानै लानि बिथांमोना बबेनिफ्राय आंनिसिम सफैखो बबेनिफ्राय सफैलाबायखो दिनैलाय फंबाय आंनि दखानाव मायाव मानोबा फैदोंमोन ए सोर लोमजादों ए नायफैदोंमोन लेंहरदोंमोन नालाय ए हेफाजाब नांगौ अके नाइस नोंलाय सानस्क्रिन लांनो फैदों आं सानस्क्रिनसो लांनो फैलायबावदों बा नुबायना गाइसमोन माबायदि कास्टमार फैयो आंना सानस्क्रिन फुनो आंनिफ्राय लाङो बियो लोगोफोर ओमफ्राय बेखौनो लांफैदों ओमफ्राय सोमदोन बरगयारी फंबायखौथ' नोंथांमोना बयबो सिनायखायो स' बिथांमोन फैनायखौनो आङो नोंथांमोननोहाय जास्ट ओरैनो शर्ट देखायनाय जाबाय माबाफोर गोरोन्थि जादोंबा निमाहा खालामबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोना बे ससेखिनि भिडिअखौ जोंसो नायनो थाखाय थेंक इउ स' माच बाय बाय